दायनानि सन्देहजों सासे बर' आइजोनि जिउ खहा। सनितपुर जिल्लानि राङापारा थानानि सिङाव थानाय सा राङापारानि 1 नं गेरेगजली गामिनि थागिबि लक्षेश्वर दैमारिनि गोथै सह पुलिस बिफान आरो रायजो राजानि जथाय नाजानायाव बोखांनो मोन्दों। बे आइजोखौ दायनाया सोर सावथुननि सासे आइजो महरगिरि महरै नुनो मोन्दोंमोन। दुखुनांथावदि बिथां लक्षेश्वरी दैमारिखौ दायनिनि सन्देहआव थांनाय 22 अक्ट'खालि सोरबा सिनायै मोनै दुथांफोरा बुथारना फबना दोनलांदों। बिथांनि गोथै सहखौ खाथिनि हाग्रा सिङाव बोखांनो मोन्दों। पुलिस बिफाना दायनिगिरिखौ नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो। दासिमबो बेनि गोथै सहनि दायनिगिरिखौ थि रोखोमै हमनो हायाखै।